नंमारगौना नंमाराहाय बांबुलि? नोंलाय जायो सोरबा आबै नंगौ आं गावनि मेगनजोंनो नुथारदों गारि गंसेयाव सेंग्रा साथाम ओमफ्राय जोंसि आनै आबै नोङो सिनाय हाथारदों होनबा आनैखौ? हालाया होमबा जोंसि आनैखौनो सिनाय हाया जायो आरो आबै बे नुबाय थानाय मानसिखौनो। ओमफ्राय अबेथिंजाय थांनाय नुदों नोङो बांबुलि आबै? खोलाहाथिंजाय थांनाय नुदों आं आबै। बे फाफि गथ'आ बिफाया बेराम जानानै गोलैना दङ बिहा हौवाखौसो ख्लाम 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 आयै इमान गाज्रि गथ'मार बियो लैजा गैयि गथ'आ। हौवानि ख्लाब ख्लाब जोंसि आनैया हौवानि ख्लाब ख्लाबथार नामायो आबै? हा नंगौथ' आरो हौवानि ख्लाब ख्लाबखायनोथ' हौवाजों खारफालांबाय आरो। अब्ला जोंसि आनैया हाबा जासिगोन होनबा न' हे हाबा मोनजासिगोन होनबा जोंफोरो न' आबै? मोनजाया हाबा साबा नेवथा सेवथा जानो लिङा बिसोरखौ अबाव थैयो थैयोथों बिसोरखौ थैबाबो लिङा आङो। हा एसेबो लाजिनाय गैया होमबा बिफाया एसेबां बेरामाव गोलैना दङ थैयो थाङो जेबो गेरेन्थियानो गैया बिहा हौवाजोंसो खारफालांबायलै आं लाजिनायसो मोनसोबायलै। हाबा जानाया जेबो लाजिनायनि खोथा नङा खोमा दसन आबै। हा मोजांसो नोंसोरा जावायसो गोदान मोनसिगोन। आंबो थाबनो हाबा जागोन अब्लासो जोंहा आइ आफामोना थाबनो जावायसो मोनगोन आबै नङा होमबा? खर' बिमा खर' होनना बुं नोङो 10 बोसोरानो जायाखै बिहासो दानो हाबा जानायनि बाथ्रा रायज्लायनो फैयो। 10 बोसोर जासिगोन ना थेवब्लाबो दा 8 बोसोर सोलिबाय दङ। बेसांथ' बोसोर दंबावो आरो हाबा जानो दा 8 बोसोर सोलिबाय दङ 9, 10, 11, 12, 13, 14, 15 13, 14, 15 फोरावनो जागोन आरोलै आंहा बारा बोसोर गैलाथ' आबै। ए गसाय जोंसिनिसाय बांसिनसो थंगालि जाबावगोनहाय बे गथ'आ। थंगालिनि बाथ्रा नङालै आबै हाबायालाय जाखानांगोन ना सानसेबाबो। हा नोंलाय बेसां बोसोरावथ' हाबा जानायमोन आबै? नाङा दे नोङो बेफोरखौ मोनथिनो जेबो गोनांथि जाथ'वाखै। हा गोनांथि जालायनांगौ नामा ओरैनो सोंबाय आरोलै। थां बांबुलि आबै न'आव थांनानै आरामसे फरायहैदो थां। फरायनो सरायनो गोसो गैलालै आङो बालनि हाबायानो जाखासिगोन हाबा जाबाथ' ओंखाम ओंख्रिसो संनांगोन न'नि खामानिफोरखौसो मावनांगोन फरायनानै माथो जेबो लाबानो गैया रखम जाहैयो आबै बेनिखायनो फरायनो बायोलै आङो मासि दायनि आबै। मानो फरायनो बायो थां फरायबासो नोङो साख्रि आवला हौवा मोनगोन मोनथिबाय। फरायै जाम्बिफोरखौ साख्रि आवलाफोरा लांनो नागिरा बेनिखायनो मोजां हौवा फैसा गोनां साख्रि आवला हौवा नांगौबा फरायथां। आबै आंनो साख्रि आवला हौवा नांलायालै खालि आंनिबा हौवाया मार साइज गोनां जानांगौ ओमफ्राय स्टाइलिश सेक्सि जानांगौ आरो। मा सेक्सिहाय? नोङो बुरि मानसि दे बेफोरनि बागै जेबो मोनथिया थांसै आङो आबै थादो। थाथारनो हाया होनबा बेबारि दिनैखिनिखौ नांथ'ला देलाय मोनाबो न'आव बोरमाबो दङना आरो। इस बोरमा दङ आरो गाबोन फुङावनोथ' थांनो हायोमोन बे हरसे खिनिखौनो थाथारनो हाला होमबा? नांथ'ला दे गुमै मानो होनबा जोंफोर गामियाव सिखावबो दङ नै दाख्लैबो सिखाव खानो फैदोंमोन जोंहानियाव। ए सिखाव दे अब्लालाय थानाङा दे थां होनबा अबावबा सिखावा लांबा बोरमाखौ सेस गैखाला थां होनबालाय। आं थां होननायखाय आरो गाज्रि मोननाङा आरो आं मोजांनि थाखायसो बुंदों। आं मिथिखागौलै आब' नोङो जोंनि मोजांखौनो नागिरखायो होननानै मोस्रोमाथ' थानो हागौमोन। आब' थाथ'ला दे बाहा बुहुद दिन थाबाय। आयु बुहुद दिननो सानथामल'सो थाबाय माथो सप्तासेखौनो थानो हाया आरो नोङो। औ सप्तासे थाबानोथ' जायो। नांथ'ला दे मादै दा थाथ'ला दे उनाव थागोन। दे थायाबालाय माथो खालायबावनो आरो फैबाव आरो फैयालासिनो थानाङा नोंसोरो। जागोन दे मादै फैगोन मानो फैया जानो। ओमफ्राय सनाथियालाय अबावथो थांखो बेखौ माथो होलांनांगौमोन। नै बे लोगोखौ ससे दोनहैनो थांदों। दे अब्लालाय थांसै जोंफोरो दे मोजाङै थांबानो जाबाय। औ जागोन दे आब' नोंसोरबो मोजाङै थाबानो जाबाय। जागोन दे थागोन। आब' गुमै नोंसोरो जोंहानाव थांबानो जाबाय सम मोनबा दानो लिंखाखाबाय आङो दिनैनो। इस दे जागोन दे थांगोन दे सम मोनबा। गुमैयाथ' दानो थांथ'वाखैना? थांथ'वा माने बैनाय थांनांगोन सप्तासेनि उनावनो थांगोन। ए दे उनाव मालाबाफोर फैबा थांनांसिगोन आरो।
अ गुमै थांदे फैबा एबार फैबा थांबानो जाबाय दे थांगोन दे फार्स्टआवनो नोंसानाव थांग्रोगोन थांमार दे थांगोन होननानै आरो थाङालासिनो थानाङा नेबाय थागोन जोंफोरो इस दे जागोन दे अब्लालाय थांसै होननानै दाहालागै थांनो रोंला रायज्लायबाय थाबाय ओजोंबा मोनाबायबो मोनहैगोन दे थाब बारा गोजान नङा मोनहैनायालाय मोनहैगोन र' आब' थेवब्लाबो मालाबा गारिफोरखौनो मोननो नागिराना बेनोथ' दे अब्लालाय थांनोसैबालाय आरो थानोबालाय था नाङा थाला दे थाथ'लायदो होमबा गासैबो थांसै दे थां थांदो बे गेबगां पाप्पिखौ मुलि होना फुथारगोन आं नङाबा बिखौ सेथिनानै फुथारगोन आंखौ बियो खावना लाबोदों आङो फोजोंसारनिसो आङो फोजोंसारखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो फोजोंसारा आंखौ मोजां मोनो ना मोना आं मिन्थिया थेवब्लाबो आं बेखौ जोबोर मोजां मोनो बियो मोजां मोनाबाबो आं बेखौ हायना मुलि होनानैबाबो बा अजानिफ्राय थाबिस लाबोनानैबाबो आं बेखौ गोसोथारगौमोन नाथाय दा गेबगां फुंगाया आंखौ खावना लाबोबाय फोजोंसारा आंनिसो आंनि अनगा फोजोंसारा रावनिबो नङा आंबो रावनिबो जाया आरो फोजोंसारखौबो आङो रावनिबो जानो होआ सना जोंसि आङो दखानाव थांनो नागिरदों बुं नोङो मा जागोन कुरकुरि जागोन ना सुलबुलि जागोन ना दालिमुग जागोन गेबगां पापिशाला गेबगां गुन्दा आंखौ नोङो मानो खावना लाबोनाय आंखौ दिनै दा हामा सना हामा गावनि हौवा जागोनखौनो बिदि गुन्दा पापि होनलायनानै रायनो मोनो नामा हामा सोबानानै हाथाय थाइब्रै थाइबा गगोन नोंखौ बालि हाबानि उनाव बेसेबां हाथाय गनो गबाय था गेबगां नों आंखौ मानो बिदि खालायखो आंनि जिउखौ मानो बिदि धंस खालायना होखो नों मिन्थिखागौआनो आं नोंखौ गोसोथोआ होननानै आं गुबुनखौ गोसोथोयो होननानै थेवब्लाबो नों आंखौ मानो जबरदस्तियै बोना लाबोखो नोङो आंखौ बिदि जबरदस्ति हाबा खालायनानै नोङो आंनिफ्राय अननाय मोनगोन सानदों नामा नोंखौ थोबसेबो अनखाया आङो नोंनो ओंखाम संना होआ आङो ओमफ्राय नोंखौ फुथारगोन आङो नोंखौ सेथानानै फुथारगोन आङो हाबानि उनाव जि खालायबाय थालै सना सोबानानै हाथाय साथायसो बारग'होयो ना सेथेनानैसो फुथारबाय था मा खालायबाय था हाजेवसां मिनिना दिन्थिदोंना नोङो आंखौ जेमान रायबाय था बा बुबाय था थेवब्लाबो आं नोंखौ मिनिबायल' थागोन मानो होनबा आं नोंखौ जोबोर गोसोथोयो नों फाखर होना बुंनो आयु सना नेकार बाखारो असाइस बासाइसनि नोङो आंखौ बिदि फुदुंनासो दिन्थिबावदोंना नोंखौ गारा आङो नोंखौ आङो नायना लागोन नोङो दासो हाजेव खदाल हाथायखौ दिन्थि बिदि मिनिबाय थादोंना उनाव नोङो गाबै रेस्ट मोननाय नङा बे हौवा सासेया माबा जादों माबा दाखालिनिफ्रायनो सिरि जना थाग्रा जाबाय थादों आया मानसियालाय बेंगासो जाबाय नामालै खोनादोंना खोनायाखै आंखौ मायबा बुंदों सना बुंदोंथ' आरो मानसियालाय मा बेंगासो जाबाय नामालै बेंगा जाथ'वाखै र' मानिथ' मा होनबा खेबनै खेबथाम गाबज्रिबाबो खोनाया खोनादोंआनो माथो खोनागोनसो मायाबा आरो नोङो मानसिया मा जादों आसमथे मा सिरि जना थाग्रा जाखो आरो मायबा सानहाबनाय बायदि थाबाय थायो मा जादों नोंहा ना मायबाफोर बेराम जादों नामा गेदेर बेमार थै सना जेबो बेमार जायाखै
बसे अबावबा जाबायबायगोनसोलै खर' होनना बुं नोंहालाय मानोथ' मानसियानो बिदि सिरि जिरायना थाग्रा जाखो मायबा बाथ्रा सानहाबनाय बायसि मा सानबाय थायो नोङो मा साननो आसल मथे बुंलाय आंनो ना आगोलनि एक्स हिनजावखौ गोसोखांदोंलै सानबासो थादों खोना न'आव लाफिनगोन होननानै ना ओइ सना बिदि नङालै मानो बाथ्राफोरखौनो उल्था सानलाबायो मानिथ' मा होनबा सिरि जबाय थाग्रा जादोंलै मानसिया मोजाङै रायज्लायाबो मायाबो ना फुटफोरसो हमदोंलै बाला ए गसाय बसे ए बिदि फुट हमनाय मायबा हमनाय बुंथारनाङालै सना गिसोयो आङो फुटखौबा होनदा मा मा खर्थ जादों बिदि सिरि सिरि जना थाबाय थायोदि माथो बाराद्राय माबा बि बुंबाबो रागा जोङो दा बुङाबाबो फुट हमनाय एक्स हिनजावखौ गोसोखांनाय बेमार जानाय जायो आरो मायबा मायबि बुंबाबोथ' बेसेबा दाय जाखायो बेनिखायनो बुङा सानदों आङो बिदि सिरि जबाय थानायानो साबसिन जागोन फाग्लासो जादों खोनाहाय मानसियानो फाग्ला जायाखै आं मानो फाग्ला जालाबायनो सिरि जबाय थानो लुबैदोंलै आं मानसिया नोंहा सिं सानाया हामबायना हामाखै अबाव हामनोखाय ए हामाखैबालाय मानोथ' बुङाखै बुंबालाय आंहालाय मा लाब जागोनखाय नोङो आंनि न'नि खामानिफोरखौ मावजोबना होगोन अबाव होनसि गुबुन हौवाफोरनि बायदि नङाथ' नोङो मालायबा मालायफोरनि हौवाफोरा खदक अनो माबा माबि जाबा मालाय खदक ओंखाम संना होयो जि उनु सुना होयो खदक मा खामानि मावना होयो जोंहासो गैया जेबो खामानिखौनो मावना होनो नागिरा ए सना नों मा बाथ्रा बुंदोंलै नोंहा जेब्ला सिङा बांद्राय सानाय जादोंमोन अब्लालाय माथो आंनो न'नि खामानिफोरखौ मावजोबदोंमोन गासैबो खामानिफोरखौनो ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय न' सिबनायनिफ्राय थोरसि लथा सुनायनिफ्राय आरो जि सुनायनिफ्राय मा खामानि मावाखैमोन आङो ए सानसे साननै मावना होबालाय मा खर' जानोसै सानफ्रोमबो मावना होनांगोन आरो